बियो फासनो दैमाया लोमनानै नै जोंनि बालायखुंग्रि बाथौगुरि हन्थापारा गासैबो मा हालोदाव खालामदों। माइ गायग्रा दुब्लि बारिखौबो बाला फबजोब्बाय आरो बेजों लोगोसेयैनो गय गायनाय आरो दाउ अमा बोरमा मोसौ बायदि बायदि बहुद खहा खालामलांबाय। नाय न' सिङाव माबायदि लोमदोंमोन नै दा एसे रानबाय। सिलायावनो बेसेबांबा गोथौ खुरदों नैबाव जानजिसेखा। कारेन्ट खुन्था बायदि बायदि बेफोरबो गुजोब्बाय खुरनानै।